फैगौ 8 मार्चआव मुलुगनां आइजो सान बोसोरफ्रोमबो हादरनि गेजेराव गाजा गोमजायै खुंफुङो मुलुगनां आइजो सानखौ। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैगौ मुलुगनां आइजो सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो बे समाव आबुङै साखाफारा जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 8 मार्चनि मुलुगनां आइजो सानखौ बे खेबाव कुमारिकाटानि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि फोथाराव खुंगोन। तामुलपुर जिल्ला एबसुनि हेफाजाबाव खुंनो लानाय मुलुगनां आइजो सानखौ मिरु एबसुआ कुमारिकाटा दख'रानि सिङाव लथिबारि फाख्रिबारि फरायसालिनि फोथाराव खुंनो थांखि लानायजों बे समाव गोख्रै लाहार फाहार जागासिनो। दिनै बे नोजोरजोंनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव एबसुनि मोनसे हानजाया फैगौ मुलुगनां आइजो सान खुंगोन जायगायाव सौहैनानै खौरां लाहैदों। बे समाव मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, रांगिरि सरनजित नार्जारी आरो बिरखां नार्जारीयाबो दंफायोमोन। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।